सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 5 अक्ट'बरनि बिसानाव फारियै गुवाहाटीनि पवित्र ब्रह्मनि राजखान्थिनि बिबुंथि, गलाघाटनि पवित्र ब्रत दैमारिनि राव दानस्लायनाय, गुफुर बेरे मोदै, बाक्सानि अम्बिका बसुमतारिनि रोदा आरो खामारदैसा गोजौ फरायसालिनि दैथुन बसुमतारिनि गुबुननि थाखाय नङा नोंनि थाखायसो खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।